गोदान सोरां गोदान मिजिं गोदान गंसे बुहुम जोंनि आखाइ मुथियाव गियाननि लैथो आवगायलांनो रोजासे सिमा। फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां। नोंथांनि हामसिन सोलोंथाइनि थाखाय लानानै फैदों गियानस्रत। गियानस्रतआ मोनसे डिजिटेल मुगानि आदब आरो गुनगोनां सोलोंथाइनि प्लेटफर्म, जेराव गियानस्रतआ नोंथांनि सोलोंथाइनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबआव रावनि सायाव जेबो जिंगा सिनांगौ गैलिया। मानोना गियानस्रतआव थाखो 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजोंनो लोगोसे आरो गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हागोन। आथिखालसिमाव गियानस्रतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, बुहुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियानस्रतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स, एनिमेसन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जादों। इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि बेबस्थाया मोजां नङा। अब्लाबो जिंगा सिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनाया नोंथांनि मबाइल आरो लेपटपआवनो सोलिबाय थागोन। गियानस्रतआ बयनिबो थाखाय गुनगोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों। जोबोद खम बेसेनावनो गुनगोनां सोलोंथाइखौ। ज्ञानस्रोत शिक्षा की एक मजबूत डोर जो देश के हर एक प्रांत को, गांव को, शहर को ज्ञान के स्रोत से जोड़ रहा है। एक बेहतरीन डिजिटल एजुकेशन प्लेटफॉर्म जो ऑनलाइन और ऑफलाइन के माध्यम से देश के हर एक बच्चे को उसके प्रांत की भाषा में उसका पूरा कैरिकुलम पढ़ाएगा, कहीं से भी और कभी भी। अब सिर्फ सपने नहीं, उसे पूरे करने की काबिलियत भी होगी। तो इंडिया, खुलकर सपने देखो, क्योंकि अब हर सपने को मिलेगी मंजिल। सक्सेस सबके हाथ। आरोबाव बांसिन मिन्थिनो थाखाय www.gyansrota.in/bodo आव थुनानै नायनो हागोन आरो 7840850860 जानबुं नम्बराव सुलु लानो हागोन। गियानस्रत एपखौ गुगोल प्ले स्ट'रावबो मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बियो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिफोरखौ मेम'रि कार्डनि मददजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबआव मा थागोन बेखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोना www.gyansrota.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियानस्रतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियानस्रतआनो जाबाय सोलोंथाइनि थार लोगो। गियानस्रत एस्क'सिसनि दैदेननायाव मोनसे एप्स खुलिनाय जादों। दा बे एप्सनि गेजेरजों क्लास 9 आरो 10नि फरायसाफोरखौ डिजिटेलनि गेजेरजों मोनसे सोलोंथाइ होनो नागिरनाय जादों। जे सोलोंथाइखौ फरायसाफोरा लोगोसे गावनि फरायसालिनि क्लासरुमाव जिरायनायाबो जेरै क्लासरुमाव फरायसाफोरखौ फोरोङो बेबायदिनो बिथांमोना नायनानै सोलोंनो हागोन। आरो बै डिजिटेलाव आरो बै एस्क'सिसनि जि दैदेननाय, बेहाय फोरोंगिरियानो बे एप्सआव फोरोंगोन जेरै क्लासरुमाव फरायसाफोरखौ सोलोंथाइ होनाय जायो। आरो बे मोनसे बिराद मोजां सान्थौखौ लानानै बे खामानिखौ मावनाय जादों। आरो फैबाय थानाय 19 तारिखआव बे हाबाफारिखौ बेखेवगोन होननानै जों खोनादों आरो जों जोबोर गोजोननाय मोन्दों। बेनि गेजेरजों गोबां फरायसाफोरा, गोबां लेंगुवेजनि फरायसाफोरा अल अभार इन्डिया 9टा लेंगुवेजाव बे एप्सखौ खुलिनाय जादों आरो गासैबो लेंगुवेजाव जिखिनि लेंगुवेजखौ एन्ट्रि खालामदों बे लेंगुवेजाव गासैबो लेंगुवेजनि फरायसाफोरा सोलोंनो हागोन। जोंनि बर' भाषाखौबो, दा बर' भाषानि सोलोंथाइखौबो बे एप्सआव सोना होनाय जादों आरो बेवहाय जोंनि फरायसाफोराबो सोलोंनो हागोन। মই
আজি এটা কথা খুবই আনন্দিত হৈছোঁ যে এসকচিছে যেটো ইনিচিয়েটিভ লৈছে সেইটো সময় উপযোগী এটা ইনিচিয়েটিভ বুলি মই ভাবো কাৰণ বৰ্তমান সময়ত আমাৰ যি ৰাষ্ট্ৰীয় শিক্ষা নীতি NEP 2020 আৰু লগতে UGCয়ে ব্লেন্ডেড মোড অফ টিচিঙৰ ৰিকমেণ্ড কৰিছে অৰ্থাৎ আমি অফলাইন আৰু অনলাইন এই দুইটা ব্যৱস্থাৰে আমি শিক্ষা প্ৰদান কৰিব লাগিব আৰু ইয়াং জেনেৰেশ্যনে এই দুইটা পদ্ধতিৰে শিক্ষা গ্ৰহণ কৰিব লাগিব।